Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ स लोगोफोर बे जनता फरायसालिमायाव हान्थिलांनायनि भ्लग्सआनो आंना कमप्लिट जाजोबाखै मानोना आं सर्ट हगारबाय दं मानो होननानै बुङोबाथाय जों खनसेनो आपल'ड होयोबाथाय एसे प्रब्लेम जानो नागिरो जों मबाइलजोंसो आपल'ड खालामो नालाय बेनिखायनो स' जियानो जादोला बे पार्टखौबो नोंथांमोना हाजासे सापर्ट होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय अके आं भिडिअखौ रिलिज खालामनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना लांदो आरो बे भिडिअखौ होनायनि गेजेरावनो आं फंनैसो बाथ्रा बुंनांनि आंनि बे नरुन केरकातारि इउटुब चेनेला जाहैबाय अफिशियेल इउटुब चेनेल स' बे इउटुब चेनेलखौ आङो मोनैया 7-8 मान्थसो जाबायमोनानो आङो 7-8 नङा 6-7 मान्थसो जाबाय आङो बे इउटुब चेनेलखौ मोनफिनाखैमोन जे आं रेस्ट'र मारिनायनि उनाव आं लगइन खालामफिननो हायाखैमोन दा नाथाय मोनफिनबाय स' बेवहायनो आं भिडिअफोरखौ आपल'ड खालामफिननाय जासिगोन अके बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिथाङानो जाहैबाय आदा इराग्दाव स्वर्गियारि बिथाङा पारफर्म खालामदों बिथाङा मेथाइ रोजाबदोंमोन स' बिथाङा
Thank you. गिबियावनो खुलुमनाय जासिहरबाय सिगाङाव जिरायना थानाय मेडाम आरो सारमोननिसिमबो आंनि मुङा थुंग्रि बसुमतारी आं सालबारि कलेज सालबारिनिफ्राय फैदों मेथाइनि मुङा बिफाङाव बानानै स्केल इ मेजर ताल दाद्रा टेम्प' 89 BPM बिफाङाव बानानै बिखाफोर जाथुगु गावथु गाबगोन हनै आगै दुखारु गावथु गाबगोन गावथु गाबगोन आगै मैनागुरिनि सेवारि जिउनि सना खाथि बासि हौवा बासि फिसाइ जबोला भाबनांगोन आगै सना भाबनांगोन आगै मैनागुरिनि सेवारि जिउनि सना अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै थुलि लायै दावबायबोदों हनै थुलि लायै खुरसान अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायथाव दावफोर नायथौ हनै थुलि लायै खुरसान मैनागुरिनि सेवारि जिउनि सना आंखौलाय गाज्रि दासानाखै नोंखौबो गाज्रि सानां रावनिबो नङा नोंनायाखै रावनिबो आंबो नङा संसाराव थाबोला मोजां गाज्रिजोंनो जुलि जागोन आगै मैनागुरिनि सेवारि जिउनि सना मैनागुरिनि सेवारि जिउनि सना मैनागुरिनि सेवारि जिउनि सना खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा मिथिका बसुमतारी आं सालबारि कलेज सालबारिनिफ्राय फैदों ताल बिलम्बित कारबा स्केल G sharp Sorry, tala jago. Sorry, me.
Hनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरां बोगौ हनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरां बोगौ अखानाय जिबारा बारलांबाय दाउमा दाउसायाबो गाबलांबाय सिखाङा नों मानो उन्दुगादरे बर'नि बिमा बिमापुरि सिखाङा नों मानो उन्दुगादरे बर'नि बिमा बिमापुरि सिखांदो दे बिमा गैलिया थाल फोजानो आयो उन्दुनायाव रोंलिया फोजानो फिसाफोरा बावजोब्बाय दाबोनो मिथिरोंला रोंलिया फोजानो फिसाफोरा बावजोब्बाय दाबोनो मिथिरोंला फोजानो नंब्लाबो फोजादोंला फुजिनो नंब्लाबो फुजिरोंला अनसायो दे बिमा नोंनि महरखौनो गोसोजों हांख्रायनानै अनसायो दे बिमा नोंनि महरखौनो गोसोजों हांख्रायनानै हनै सानजाहा सोरां साना फैगौ हनै सानजाहा सोरां बोगौ गोजोननाय थाबाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय गासैनिसिमबो आरो लोगोसेनो सार मेडाम मोननिसिमबो दिनैनि बादायलायनायाव गोदान मेथाइ बादायलायनायाव आंनि रोजाबनो लानाय मेथाइनि मुङा जाहैबाय आदाखौ लांबाय स्केल सि मेजर ताल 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 आंलाना आंनो मावबाय थायो फारला मानसिया मावबाय थायो आदाखौ लांबाय आयो पुलिसफ्रा गावथारनानै
लांबाय आयै पुलिसआ गावथारनानै आदाखौ लांबाय आयै पुलिसआ गावथारनानै दावहा फोथाराव दैबाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव दैबाना बियो दिनै मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय आदाखौ लांबाय आयै पुलिसआ गावथारनानै फैदो आयै न'आव थांफिनदोनि फैदो आयै न'आव थांफिनदोनि फैदो आयै न'आव थांफिनदोनि फैदो आयै न'आव थांफिनदोनि फोथाराव गाबनानै आदाखौ जों बबेयाव मोनफिनबावो फोथाराव गाबनानै आदाखौ जों बबेयाव मोनफिनबावो लोगोसे थांदोंमोन जोंजोंनो जोहोलावा बिदाय लानांबाय दावहारु लोगोसे थांदोंमोन जोंजोंनो जोहोलावा बिदाय लानांबाय दावहारु लोगोफोरजों बिदाय लानांबाय दावहारु लोगोफोरजों बिदाय लानांबाय दावहारु लोगोफोरजों आदाखौ लांबाय आयै पुलिसआ गावथारनानै आदाखौ लांबाय आयै पुलिसआ गावथारनानै गावथारनानै फागुननि
गोमालांबाय जोंनि जिउआव दुखु जिउआव दुखु सारफावलांबाय आबौ नोंनि आबिर गोमालांबाय समनि दाहाराव समनि फाखनाव बोहैलाङो मानो बर' गामि समनि दाहाराव समनि फाखनाव बोहैलाङो मानो बर' गामि रंजानाय मोसानाय गेलेनाय मेनिना रंजानाय मोसानाय गेलेनाय मेनिना गोमालाङो मानो गासै जोंनि जिउनि सुखु जोंनि जिउनि सुखु आबौ नोंनि आबिर गोमालांबाय जोंनि जिउआव दुखु Thank you. Jungri bicara oंखाम जागासिनो नै दुखुजों Hijrah हमदों बाय नोंखो नोंहा इदि होननायखौ सौखौबाय आं गोलायखो दुखुजों ओंखाम जादों बिथांमोना नै मोदैया थरथिं गलायलांदो अबस्था जानो मा ओंख्रि मोनजाखो खोथादो एसे Tungri bro दुखुआ बोरै होनदो दुखुआ बोरै आंना बिथांनि दै लोंनायखौ जोबोर समायना नुदों जनता कलेजाव फैना ओरैबायदि जोंना गरसेबो नागिरदों सिलिम बेदरा दरसेबो गैला नामा बेबायदि गोजौ मोनजादों bro
Bro, ओंखामा माबायदि जानाय? मोजां ना गाज्रि? मोजां ना? ओंखामा जियानो जा जानाय लोंनाय संनाय खावनाया जेरैखियानो जा राननायाव सिख्लाफोर लालाबानो गासिबो गोथाव जाखायो सिख्लाफोर राननायनि उनाव संख्रियाबो सिन जायो मिथिबायना आं दा बिथांनो दै रानना होदों अबे ओइ खोला थानाय ओइ सोरनिमोन लांफानोसैलै जोबोर गोजान मोनाबिलि दिनै 4 आगस्ट 2024 शुक्रबार मोनाबिलि समाव आं ब्लग्सखौ शुट खालामदों आंजों सेराव दङ नै मिथिंगा बसुमतारी सिंगार जाखांफुनाय बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बार दङ सिख्लाफोरा नाम्बारखौ लानानै मेसेज खालामबाय थाबानो जाबाय हाय आदा होननानै स' नट रियेलि जास्ट फर फाननि आं फाननियावसो बुंगोन स' लोगोफोर जोंनि फरायसालिमानिफ्राय सासे लोगो डिसक्वालिफाइड जाबाय बिनि सायाव सिंगार लोगो बिथांनिफ्राय एसे फंनैसो मिथिनानै लादो मा जाहोननि थाखाय जाखो दे एसे फोरमायना होदो डिसक्वालिफाइड जानायनि दे बोरै जाखो रागा जोंलै स' लोगोफोर जों माने जोंथ' कालचार आं कालचार लाइननि मानसि नङा दै थेवबो आं जोबोर गोसोआव दुखु मोनबाय जे जोंनि कलेजनिफ्राय बा जोंनि फरायसालिमानिफ्राय देग्लाय गिबि खेबै कालचारेलाव बाहागो लाबाय बेवहाय बेफोरबायदि जाथाय जाबाय अब्ला बे निस्सय गोसोआव दुखु मोनखागोन नोंथांमोना मेथाइखौ खोनाखाबाय एसे आवगाय आं होबाय स' मेथाइआ जोबोर मोजां जादों नाथाय मा खालामनो जाजमेन्टजोंलाय सोर देरहानो हानो नङा होमबा गावनि रुल जाय रुलखौ जों बारनो हाया स' जियानो जा बेफोरखौ बाद दोन जोंहा नेक्स्ट प्रग्रामफोर फैबावगोन नेक्स्ट प्रग्रामफ्राव जोंनि फरायसालिमानिफ्राय हारिमुआव बोखांलांगोन नै जों नै फैदों आदा सिंगार गोमसार मानसियानो भिडिअस लादां गुड नाइट लोगोफोर गाबोन फुङाव लोगो मोननोसै आंनि पारफरमेन्सखौ नायदां बिथांनि पारफरमेन्सखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन नायहैब्लानो जाबाय बिथांनि पारफरमेन्सखौ आं स्पेसियेलि होदों स' बिथाङा जाखांफुनाय सासे जोहोलावखौनो बुंजायो मेथाइ रोजाबनायनि बेलायाव बिथाङा सासे जाखांफुनाय जोहोलाव जों बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन अब्लासो हारिमुवा थांना थागोन आरो मेथाइ रोजाबगिरिफोरा थुलुंगानानै इयुनाव जिउआव देरहासार जानो हागोन मेथाइखौ लानानैनो जे मेथाइआबो मोनसे प्रफेसन जानो हायो बेखौ बिथांमोना प्रुभ होनो हायो जाहाथे बेनि थाखाय नोंथांमोना अरायबो सापर्ट होबाय थाबानो जाबाय अके बिदिब्ला गाबोन फुङाव लोगो मोनगोन लोगोफोर गुड नाइट